खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 7 जानुवारि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, साना गाहाम नङा, गुबुनजों सोंखारि जानो हागौ, गोसोखौ गोरा खालामनानै सोलिनांगोन। वृष राशि, गोबां रांनि गोनांथि जानो हागौ, फाहामथाय लानो दावबायनांगोन, गोनांथि गैयै खरसा खालामनायनिफ्राय जानगाराव थानाया गाहाम। मिथुन राशि, साना गोजोन खुसियै बारलांगोन, बिमानो सुखु होनो हागोन, बेसेन गोसा मुवा सोरजिनो हागोन, आखायाव रां फैगोन। कर्कट राशि, अहंकार सानस्रिया गोसोआव जायगा लागोन, धोरोम गैयै जागोन, इसोरखौ फुजिनो रोङै जागोन। सिंह राशि, रांखावरि खहा जागोन, सानै हयै थिरांथा लानांगोन, गेदेर गोलावनि बोसोन लानाया मोजां। कन्या राशि, दिनैनि साना कन्या राशिनि सुबुंफोरनि थाखाय जोबोद मोजां, गोसोनि साननाय हास्थायनाया जाफुंनायनि लामायाव नाजाथाबनाय थानांगोन। तुला राशि, साना रंजा खुसियै बारलांगोन, गोजाम लोगोफोरजों गोलाव लामा दावबायनो मोनगोन। वृश्चिक राशि, संसार जानाय सुबुंफोरा फिसानि थाखाय जिंगासिगोन, फरायसाफोरा सोलोंथाइ लानायाव गोब्राब मोनगोन। धनु राशि, गिदिर बिबान रुजुननांगोन, जानो लोंनो सम मोनै जागोन, देहाया जेरा मोनगोन। मकर राशि, गावनि थांखि लानायखौ होसोनो साहस मोनगोन, गेदेरफोरनि मदद आरो बोसोन होनाय मोनगोन, नाजाथाबोब्ला जाफुंसारगोन। कुम्भ राशि, खैफोदजों मोगा मोगि जानो हागौ, गुबुननियाव रांनि मदद लानांगोन, साना मोजां नङा। मीन राशि, गोजोन खुसियै सम बारहोनो हागोन, नखरनि बाय बाहागिजों दावबायनो मोनगोन, नखराव गोजोन थासारि जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।